हेल' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बे भिडिअ'आनो जाहैबाय नैबे आंनि बेक साइडआव थानाय न' गोदान लुनाय आरोना बे न' गोदान लुनायाव थारमाने मिस्ट्रिफ्रा नैबे खुन्थिया जाम होदों ना मा होनो बेखौ नैबे बे बुस्थुआ खुन्थिया धालाय होदों आरोना साटारिं होनानै दा बेखौ मिस्ट्रिफ्रा बोखाराखै आं दा बेखौ बोखारनो देखायगोन लोगोफोर नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय बाहाय नैबेहाय दङ ओमफ्राय नै बैथिं दङ ओरै बै साइडथिं दंजोबो गासिबो ओरै बै साइडथिं दंजोबो ओरैबो दङ बै साइडआवबो दं दा नोंथांमोन आं बेखौ देखायनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम आं हानायखिनि देखायलांबाय थागोन आं बेखौ दा बोखारगोन आरोना प्लास लाखाबाय नै थारमाने मिस्ट्रिफ्रा बेखौ बोखारनो थिनदों आंखौ गावसोर टाइम मोननाय नङानो एसे लेट जागोन ओंखायनो बे खामानिखौ आंखौ बोखारनो थिनदों आरोना बेखायनो आं दिनै बेखौ बोखारगोन प्लास लाखाबाय प्लासजों खेबसे बोखारगोन आरो खेवबाय आं नै दा नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ खेबस'बाय आं नै दा प्लासजों नैबे गाहायावबो गुना होनाय दङ नै गाहायाव गुना खादों खेवखांबाय खेवनानै दा बोखारसै आरोना बेनोसै प्लास्टारजों फार्स्टथिंबो डाइरेक्टलि बोखारजाया थारमाने डाइरेक्ट बोखारोबा गाजानो गिनांगौ नालाय ओंखायनो देग्रोनांगौ लासै लासै एबारावसो मावबाय नालाय बोखारनो हागोन आरो गाबाय नै लोगो बोखाखांबाय दोनबाय मोनसे हाबाय सिंथिं मोनसे दङ बोखानोसै आरोना खाबथानाय दङ खेवनोसै आरो नै खेवबाय आङो खेवनो हायैनि बोखांथारना गाबाय नै गाबाय नै दा जाबाय खेवसै आरोना बेयाव खाबथाना दोनदों नै ससे बोखारबाय आरोना बोखारबाय नै आराम गखाबाय जि होदों एसे जिखौबो बोखारसै जिखौबो बोखारबाय दंबावो लोगोफोर बैथिं नैयाव दंबावो नै दंबावो नायलांदो नै आंखौ बोखारबावसै लासै लासै गबाय आरोना नै लासैनो बोखारबाय थारमाने आं सिगाङाव दै होखांबाय दहाय आगोलाव गुना खानाय दङ नै बेहाय खेवग्रोना लानोसै आगोल खेवनानै लाबाय एबाराव बोखारसै आरो बेखौबो ना लासै गाखाबाय बुरैखाबायखा जाबाय आरोना बोखाबाय नै दंबावो नै बै खनाथिंजाय बै खनायाव मोनसे दंबावो बैयाव खनसेनो बोखागोरसै हाबाय आरोना
बोखाबाय दोनथ'बावसां दा खनसेनो गारहैसै दाना नैबाव दंबावो सबायनि खानसेखौबो गोजौ गुना खानाय दंबावो माथो बेयाव गुना खाबावदों आरो जाबाय गाबाय बोखाखांबाय बरिया जाबाय बे आंनि न' गोदान आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबावबाय आंनि न' गोदाना माबायदि जादों नै माने हायाथ' गोजौ गाहाय नालाय नैबे गाहाय साइडथिं बिराद माने हा गुदि सिंनिफ्रायनो फुरा ढालायबोनांबाय आरोना नै टाइबिं होनानै नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनो कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय लोगोफोर